Wahai kok kesana musuh tin inshallah. हामबाय दिनै 12 तारिख डिसेम्बर मंगलबारनि सान दिनै आं चिनि मिडिया रावनि थ्रुदै सारा त्रिपुरा त्रिपुरावासी तै चिनि त्रिपुरासा तै चिनि जरा पार्टी आईपीएफटी एदिसि एरिया न तै त्रिपुरानि आन्दोलन न तै हाजार ननिसि कुबुल फाइनाय बा बुखारि तंनाय जत ताकु तै बुकुसुनो खना 13 तारिख डिसेम्बर पार्टी आईपीएफटी नि राज्य स्तरनि कैसे जमाय दंनाय अब उनका बैसाव सिंगिफुन माव जेनेराव ताबुक तामि राज्य स्तर गेदारिंखाय उद्देश्य ताम जे अबनो आं जतन किसास kan सुक्रु सागै जिनि खनानि नांकुनि जरानो जत फाइनानि जत माजत फाइनानि जिनि जरा कर्मी समर्थित तैतिप्राले तैतौफाना हामजानाय ताकति हुजुमा कोइनानि हने आं तिनि नराव मिडियानि थ्रुदै अब प्रोजेक्ट सा खाइदि नि नराव मारिमनि उद्देश्य के अब किटारिया अब धारावाहिक भावे न चिनि थैथानाय सार एनसी देबरमानि नेतृत्वे जखन त्रिपुरासानि थैनानि आन्दोलन माने आन्दोलन खायनानि थां दंनानि आन्दोलन खायनानि नै जे जेंसा फाइग्रु चिनि अमाहिकेनो ना दिल्ली व 23 तारिख अगस्त ना राज्य स्तर गेदारिं अमाहि चलि फै फियाचेन सार एनसी देबरमा थि थांबायमोन उल तै चिनि बथिया सिंस कांगो चिनि पार्टी आईपीएफटी नि राजनीतिक भावे जे कैसे समस्या अंथमाने अब त्रिपुरा हाव त्रिपुरा सा तै त्रिपुरावासी कोई सियाक्रिका आबनि बिसिनो जों जारा कबै आईपीएफटी 2000 नि 4 तारिख मार्च आजायगै त्रिपुरासानि थांनानि बागै जे आन्दोलन खाय फाइमा आन्दोलन न मथैया जों कथां तनै चिनि जरा अपकमिंग जनरेशन तिनि आखना खनाया सबै त्रिपुरा हो त्रिपुरासा जे कुनो राजनीतिक खेपनो त्रिपुरासानि काउनो सयासा तै राजनीतिक खेनानि कुनो सुजुग क्रై अमाहाय खिए कैसा परिवेश त्रिपुरा हो तैरि खाय लांनानि माया sak जराति आलादा राज्य माया sak जराति नि खाफांगो वासबै जों आईपीएफ तिनो मुथां नारगै चिनि प्रेसिडेंट थैबायै तै चिनि अनेक लीडर विभिन्न कारण व्यक्तिगत कारण बर जाननानि कारै थांनाय गोबां दं हायफोनो जों दिनै अबनो कथां नारगमानि उल जों अबनो पहिला राज्य स्तराव कैसा जमायत खायनानि जों थांदो के अब कतार गावया प्रत्येक बोसोर न निनि खुमबुलुं ना आगरतला अब हायके फायो तागलाई जों अनेक चिनि दुर्बल बिसिङो जों ताबु कासाय फाया ताबु जों दुर्बलया पुरा सब बांला गाव हिसाबै तेंबो ताबु जों पुरा फान गोनां सारा त्रिपुरानि चिनि जत्त साइड न बा चिनि 32 टा डिविजन कमिटी आगे तंगमानि ताबु बुतंको आरो बिसिङो ताबु चिनि प्राय 27 टा मत गाहाम डिविजन कमिटी चिनि चलि दंगो तै तलग जत्त डिविजन कमिटी न कथा बुंगै आगे हाय न जों तैसा फान गोनां शक्ति गोनां त्रिपुराव त्रिपुरा साराव थां तंनानि बागै बा आगामी दिन चिनि जे फाइनाय चिनि जेनेरेशन न काहाम के खायनानि बागै पृथक राज्य माया सजरा आन्दोलन खायलांनानि एबा त्रिपुरा हाव त्रिपुरा सा राजनीति खायनाय इंकाय त्रिपुरा सानि न फियमनानि राजनीति इंकाव साया जते राजनीति खायमाया जाक कैसा परिवेश खायलांनानि न जों तिनि जराति जाय तंलाय तंगो आईपीएफ तिनि बखाते बा बिसिंते आबनो वासुकिनो जों चिनि शक्ति जों प्रत्येक बोसोर नाय फिया जोंनि लिडाराव थाफैमानि परेव खोनानो जों जाकमागाट खवाई डिस्ट्रिक्ट एबा तेलियामरा डिविजन जाकमागाटनि फिलो जों जमाय दोंनाय Kita lukur ni kok silsa mukang ma. Je IPFT सरकार थामानिया बोला त्रिपुरालेन सानलिया बा हास्ते कताल सानलिया सेपरेट हास्ते सानलिया CPM याक्षी बोतल नॉर्ना बागे खिमिसे 2018 खरांग दिशाव बरक सरकार फाइकिया आबनि आगला बंनि हास्ते आलादा कताल सानमानि कोनो मुसा मान नुगजां मुंखरखियानि जे कक सिलसा मानि IPFT जे 9 बছর 2009 सिम जे खाय हे मानि त्रिपुरा साराव कोनो खलां मालि हानि जे साबना बा बमा हायके नों फिरम मोननाय आईपीएफटी तिनि प्राय 15 बोसोर चलि दं जों त्रिपुरा सानानि थानानि त्रिपुरालेन आन्दोलन खायफैना अ आन्दोलन चिकन निसिनि तरुक फायै दाबो जराबो आईपीएफटी नि खरांति सामाबाय
যত বড় ছয় মাহা যে ত্রিপুরালেण्ड नांगौ फियाबा राजनीतिनि कारणाव बा राजनीतिक क्षमतानि कारणाव गोबां त्रिपुरासा हयतोबा कायसा जागा फायनाया अरैपरै उंलाय दं अब अरैपरै उंमोन बेसिंतिनो आंनि सार्थना आंहा देखायनानै थांथानि आईपीएफटी रो त्रिपुरालेण्ड साया आईपीएफटी रो हायकिया के बिनि सार्थ राजनीतिनि सार्थे अमहायखौ आवय खायदों अब किन्तु अबास्तव आईपीएफटी যদি ত্রিপুরালেण्ড सानि आंखौ তিনি অন্য কোনো জাতি গোষ্ঠীनि কিছু আঞ্চলিক রাজনৈতিক দল তাই সমাজ সামাজিক সংস্থা দলর गोबां ससियेल मिडियायाव जों नंगौ जे ত্রিপুরালেण्ড असम्भव ত্রিপুরালেण्ড ত্রিপুরাनि ত্রিপুরাसाराव इन्डिजिनासिया जोंसो इन्डिजिनासबो हेइफौ सेइफौ बयनि दफाराव अबहाय सायमा दंमाखै आईपीएफटी ত্রিপুরালেण्ড सानियान बागै सा ना आईपीएफटी ত্রিপুরালেण्ड सानै दङ ताइ तेजि उंरुं दङ निनो आबन हयति जों बरफ खांना नामनाय खिन्थु बैसा अब जों सायमा ब्ले अब अबास्तव अब राजनीतिक कारण सानो आईपीएफटी ত্রিপুরালেण्ড लामाका सवै 2017 लामाका सका आईपीएफटी ত্রিপুরালেण्ড साहा बा दिल्ली थांगे आंदोलन खायाखै आईपीएफटी ত্রিপুরালেण्ड सालिया बा नगा आसु तंगे आंदोलन खाय तंगोलि ত্রিপুরালেण्ड माय आबसो सामो बाय इंगे ब्ले माथे मयदाने जत नौजागै तंना नामनाय जों नायदि साना थांका गोबां मा साजा दिंगो महे कौर एक्चुअली साना थिया जदि बै केउ जदि ত্রিপুরালেण्ড साया बाया हिसाय तंगा हांका अब बिन मेटर बिन इंटरेस्ट अफ बसाबो अब दफानि इंटरेस्ट अफ बदा आईपीएफटी ত্রিপুরালেण्ड साया बा बिनि इंटरेस्ट साव बिनि राजनीतिक साथे साबो हाइस आईपीएफटी ত্রিপুরালেण्ड साया मनले आंले आमनले उत्तरिना मतन पनो आं इच्छा करिता जे साया नैनो नंता आनो साया हिंतो जों बाहाय हाय इंजाब्ले हाय हाय खायजाब्ले नै आं उत्तरिना बसाय तंथ आनि सामु आं खायने बिन सामु बखाय तंथ बुखु बैसि साने बसामु खायनाया ত্রিপুরালেण्ড साया आं खायनो तांखाय जों ত্রিপুরালেण्ड साया ननो तंथ नाबे दिल्लीगो ननो तंथ नाबे न आसाम तिनि जारे नेदानि चेयारमैन नंथखो जों थांफाय इभेन तिनि हयतो 10-15 दिनसो एक मिसो फाइफोरबो जों सेक्रेटारियेट गाहामखौनो गावलाम सालाय दं जे ত্রিপুরাनि ত্রিপুরাसारावनि जे अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल न आग्रि खायो टीटीसी त्रिपुरा टेरिटरियेल काउन्सिल खानानि मेटार 120 फिट एमेन्डमेन्ट बिलनि मेटार अमाहेर गोबां मा गावसों सालाय दं आरो डेभलपमेन्टनि इभेन मियानि सारिफोरनो जों सीएम न थांसा सीएम मालाय सीएम न खन साहा जिनि 13 तारिखो अमाहाय जों कायसा गेदारिं दङ जेहेतु नों त सरकार जोंनि त्रिपुरा हानि मुख्यमन्त्री बा जों लेखा बायतरिया हायफोरनो जों जेहेतु जों सलिड पार्टनार दल हिसाबै नों बारबेलिफोरनो जोंनाव माय प्रग्राम नाम इनफरमेशन लेखा गाहाव हायागो नों जों जुबादि जों त खना निकावबो जों साजा बरं जों त ताम साया दंनायबा जों जिन सामुनो त खावै खैयाब्ले जों हैजागै सामु खैया खावै जों सामु खैया जोंनि मुद्दा तामो पृथक राज्योनि दाबिनोतै आईपीएफटी आजायो पृथक राज्योनि दाबिनोतैनो जों खनाबो जमायत खायनाय अब बीजेपी ना हाया सानानिया मथानो हाया सानानिया सीपीएम ना हाया सानानिया कैकेलो काबु साया जों सामु जों खायनाय जे मायासा आंदोलन खायथांनाय आनि जेनेरेशन जेतनाय रनो बरनबो जों बुसलि कायजर जेहेतु अब जों मुखस्त खायला थानाय हायसि अब ताइसिं साहाबले ত্রিপুরাसाराव ত্রিপুরা हाव तंगै राजनीति खायना अंकाय आईपीएफटी खायाबो तंथं फिया दफा जातिनि गाव ত্রিপুরালেण्ড बा आलादा राज्य मायासा दफानि गाव सागे आलादा राज्य तिख्लायासा और राजनीति खायजानानि परिबेश करिखा अमा हायजरा खायख्लांमा खांके हिनिसि वासुगैसुं दफा फिउनानि अबाहाय जदि सेन्टिमेन्ट ति खायांके जों ताइ दफा योब्लाका इसे जों आईपीएफटी आसे अरै परै इंथामन मोनथां नारगै तिनिबो गोथां दंलाय दल तो यागमै तरुनाव दल कत चिकन अंथां दल चिकन ताइ तरै थां अब जरासेबो नायसुदि समयनो नायदि समय अपेक्षाय अब जासानि जत नंगै बायके अब तो जोंनि बे गाव कागो अब मासाका ओंखाय आंनि दिनैनि मेइन उद्देश्य रावनि मिडियानि थ्रुदैयाव आं दिनै त्रिपुरा हानि त्रिपुरासा राज्य दलखौ त्रिपुरासा दंनाय रं आं अबनो साना नायो जारा जोंनि खनानि 23 तारिख 13 तारिख डिसेम्बर जोंनि राज्य स्तराव कायसा जमायत दोंनाय अ जमायत जत जागानो दिनै प्रचार चलि दङ कत जागाव बाइक रैली खाय माइकिं दङ कत जागाव रैली करिबनो गाड़ी बाय माइकिं दङ कत जागाव पारा पाराव कासागे सारिगो अवेयरनेस बाय प्रचार होय दङ 13 तारिख डिसेम्बर निजे जमायत नति जे अ जागाव अनि पार्टी आईपीएफटी नि पक्ष থেকে अनि कोई मुं दंनाय त्रिपुरा हानि जिन त्रिपुरासा
যারা IPFT বাই কুবুলি তংনাই বা আলাদা রাজ্যনা হামজাবি তংনাই যত তাকু তুইবো কুকসুমনো ani kabomong tongnai khanani chini je program no joto chuba lagi joto jani jang je mansal jarawa salbai thang phaika phaime ekhono nogo tongpokai to nemu ekhono tipralene andolon no जों दिनै जे কোনো রাজনৈতিক দল আন্দোলন খাই কোনো তাবো স্বয়ং आं IPFT তে খাইও পিয়া অন্য কোনো রাজনৈতিক দল ত্রিপুরাহানি ত্রিপুরাসানি বাগै না রেটা ত্রিপুরালেন মতো বা ত্রিপুরালেন মতো বা আলাদা রাজ্যনে আন্দোলন খাইনে রন নখামকে जोंबो हिंसा इया आं स्वयं आं ताबो सारो आं बरं आंनि आरो थांसङै हिंसङै दंनानै आंनि जराखरि बा आंनि सुजुगरिफोरनो आं कायतनि थानि सुरिगि दं जे जोंनो फिउनानि बागैसि बबा आन्दोलन खायतंगो कायतन बरंबो जुबाथं अमहायके तिब्राबासि तिब्रासा जिनि जातनाय दङ खानानि जिनि प्रग्राम गाहाम ग्रंखे बायदियै तिब्रासानि खरांबासु तिब्राव आवै थै तै देश सिबिगै जिनि आन्दोलन तै बुकराखे तिसनानि kaisa chung wansumung jotoni chubachu jotoni khabai khubai jona chubachu nangom lino tini o media ni মাধ্যমে ang party IPFT ri পক্ষ থেকে এবং আমি ব্যক্তিগত পক্ষ থেকে কাবা মুতে কই মনার ও আপনা যতন থানি কাউকে চাকনি